हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल JAA GK Pt-iआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे साख्रिनि रादाब लानानै फैदों। बे साख्रिया ओंखारनानै फैदों APSC निफ्राय, आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननिफ्राय। साख्रिया जाहैबाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट। गासै 13टा पस्ट दङ। गतिके साख्रिनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायलांनोसै। अफिसियेल नटिफिकेशनखौ आङो डाउनलड खालामनानै लाखाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअ फारसे बा अफिसियेल नटिफिकेशनखौ जोङो मोजाङै सावरायनोसै। मा नांगौ मा नाङा, सोलोंथाइया बेसेबां जानाङा, बेफोर गासिबनिबो सोमोन्दै जोङो डिटेल्सै सावरायनोसै। आरो नायनानै जुदि नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला जाहाथे लोगोफोरनोबो फोरमायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। आरो लाइक खालामगोन, माबाफोर सोंनांगौ एबा साजेसन दङब्ला जाहाथे कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै फोरमायहरो, बेखौनो खावलायनाय जाबाय। आरो जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला जाहाथे साबस्क्राइब खालामनानै लायो, बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअ फारसे आवगायनोसै। फै जों भिडिअ फारसे आवगायनोसै। नैबे जाहैबाय आसाम पाब्लिक सार्भिस कमिशननिफ्राय ओंखारनानै फैनाय अफिसियेल नटिफिकेशन, आसाम पाब्लिक सार्भिस कमिशन। बेयाव गासैहाय मोन 13टा पस्ट दङ। आरो बे पस्टनि नामा जाहैबाय जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट। जों बयबो गोसोआव लादो, जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट। बेनि पस्टनि नामा मैयासो 1 जानुवारियावसो एबा 1 जानुवारियावसो बियो ओंखारदों। बेनि सोमोन्दै जों सावरायनोसै। जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट 13टा पस्ट, आरो मा नांगौ मा नाङा, एलिजिबिलिटिफ्रा बेसेबां, आरो क्वालिफिकेशनफ्रा मा नांगौ मा नाङा, गासै बेसेबां पस्ट दं, सोरनि थाखाय बेसेबां रिजार्भेसन दं, बेखौ जों गासैखौबो नायनोसै डिटेल्सै। जों नुनो हादों बेयाव गासै राननाय जादों। बेयाव रिजार्भेसन राननाय जादों। जेनेबा अपेन केटेगरियाव 4टा, रिजार्भेसन फर OBC एन्ड MOBC फोरनि थाखाय 2, रिजार्भ फर SC फोरनि थाखाय 1, रिजार्भ फर STP फोरनि थाखाय 3, रिजार्भ फर STH नि थाखाय एबा हिल्सनि थाखाय 1, आरो रिजार्भ फर EWS नि थाखाय 2। गासै मोन 13टा पस्ट बेयाव ओंखारनानै फैदों। जों नायदो, बेयाव जोङो नायनो हायो पे स्केल एबा बेथना जों बेसेबां मोनगोन होननानै बुङोब्ला नैबेयाव होखानाय दङ। नै पे स्केल प्लास ग्रेड पे प्लास आदार अलाउन्सेस एज एडमिसिबल टू द आसाम स्टेट गभर्नमेंट एमप्लयिज फ्रम टाइम टू टाइम पर मान्थ। माने पे स्केल प्लास ग्रेड पे स्केलबो दङ, ग्रेड पेबो दङ, प्लास आदार एलाउन्सेस, माखासे जेनेबा थांनाय फैनायनि खरसा बा बायदिसिना खरसाफोर बेयाव दंबावो, आरो बेफोरखौ मोनगोन। नायदो, पे स्केल हिसाबै दङ बेयाव जों नायनो हायो। पे स्केल हिसाबै बुरजाथार बेथना, जेनेबा 14,000निफ्राय 60,500हालागै पे स्केल मोनगोन। प्लास बेनि अनगायैबो जों ग्रेड पे मोनबावगोन, 8,700 ग्रेड पे मोनगोन। प्लास पेबेन्ट होननानै बुङोब्ला पेबेन्ट सेकेन्ड, बेयाव जोङो मोननो हागोन। जों नुबाय। दानिया जों नायनि 4 नाम्बाराव बेयाव दङ एजुकेशनेल क्वालिफिकेशन, एबा सोलोंथाइया जोंनो मा नांगोन बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो थाखाय, बे साख्रिखौ मावनो थाखाय जोंनो मा सोलोंथाइ नांगोन, बेसेबां सोलोंथाइ नांगोन, जों बेयाव नायदो। इयाव दङ, नायदो, द एप्लिकेन्ट मास्ट पसेस ए बेचलर डिग्री इन आर्ट्स साइन्स कमार्स फ्रम रेकगनाइज्ड इउनिभार्सिटि। माने जिखुनु जाया इउनिभार्सिटिनिफ्राय, रेकगनाइज्ड इउनिभार्सिटिनिफ्राय मा होनदों, ग्रेजुएसन जानाय जानांगोन। बे ग्रेजुएसना मा, नोंहा आर्ट्सबो जानो हागौ, साइन्सबो जानो हागौ, कमार्सबो जानो हागौ, जिखुनु नों ग्रेजुएसन जाबानो जाबाय। बेयाव मोनसे बाथ्राखौ नोजोर होनो हायो, बेयाव माने खुनु पार्सेन्टनि बाथ्रा बुंनाय जायाखै। जों बयबो गोसोआव लादो, पार्सेन्टनि बाथ्रा बुंनाय जायाखै। सिम्पल, बेयाव ग्रेजुएसनबानो हयथ' जों एप्लाइ खालामनो हागोन। बेनि अनगायैबो आरो एन दङ जोंहा, मा दङ होनदों, बिआव दङ, मा होनदों, कैंडिडेट मास्ट possess minimum 6 months diploma certificate in computer proficiency from a Govt recognized institute। माने बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंहा ग्रेजुएटजों लोगोसे नोंहा खमावबो जिखुनु जाया गभर्नमेंट रेकगनाइज्ड इन्स्टिटिउसननिफ्राय मा होनो खमावबो 6
दाननि खमावबो 6 दाननि मोनसे कम्पिउटारनि डिप्ल'मा थानाय जानांगोन एबा कम्पिउटारनि सार्टिफिकेट थानाय जानांगोन। माने कम्पिउटारनि सार्टिफिकेट थाबानो बेफोरखौ रोंखायो। गाहायाव माखासे होनाय दंबावो। She must proficiency in basic computer application like MS Office, Word, Excel, PowerPoint, Access, Internet, etc. बेखौ जों बयबो रोंखायो। गतिके जोङो बेखौ बारा नायनो गोनां गैया। जों नुबाय दा क्वालिफिकेशननि थाखाय जोंना मोननैया गोनांथि दङ। बे मोननैया गोनांथि दङ। मोनसे ग्रेजुएशन जानांगोन आरो मोनसेया खमावबो 6 मासनि थाखाय कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन। एलिजिबिलिटि क्राइटेरिया आरो मोनसे दंबावो नैबेखौ नोजोर हो जोङो। जेनेबा एलिजिबिलिटि क्राइटेरियायाव मा दं? दा केन्डिडेट एप्लाइंग फर द पोस्ट अफ मा होनो जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्टखौ जोङो एप्लाइ खालामनो थाखाय जोंहा मा होनदों? रेजिस्ट्रेसन इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव जों रेजिस्ट्रेसन खालामनाय जानांगोन। भटार आइडि नङाबा थानांगोन। पिआरसि एडुकेसनेल पारपसनि थाखाय पिआरसि दिहुननाय जानांगोन। बे आरोखि जिखुनु जाया इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव जोंहा रेजिस्ट्रेसन खालामनांगोन। इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव रेजिस्ट्रेसना आजिखालि अनलाइनजोंनो जायो, दसेयैनो जायो। संगे संगे नोङो इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ मोननो हायो एप्लाइ खालामबानो। गतिके इमप्लयमेन्ट एक्सचेन्जआव नोंथाङा अनलाइन एप्लाइ खालामनो हासिगोन आथिखालाव। दा बेनि थाखाय नैबे साख्रिनि थाखायबो एप्लाइ खालामनायनि थाखाय जोंनो इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांगौ। बेनिखायनो जोङो इमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौबो डाउनलड खालामनानै एप्लाइ खालामनानै लानो हासिगोन। बेनि उनाव गाहायाव जों नायनि एजनि बाथ्रा बुङोब्ला, बैसोनि बाथ्रा बुङोब्ला बेयाव मा होनदों? The candidate should not less than 21 years of age and not more than 40 years of age on मा होनदों? 1/1/2022 माने 1/1/2022 सिमहालागै नोङो मा होनदों? गाहायाव नोङो 21 बोसोरनि खम जानो मोननाय नङा आरो गोजौआव 40 बोसोरनि खम जानो मोननाय नङा होननानै बुंदों। बेयाव माखासे रिजार्भेशनफोर दङ। जों नायनानै लाबानो जाबाय। एससि, एसटि, अबिसि बेफोरनि थाखाय गुबुन गुबुन रिजार्भेशन, गभर्नमेन्ट रिजार्भेशन थाखायो। जोङो बेफोरखौ फारि फारि नायनानै लाबानो जाबाय। मा होनदों? एजखौ मानिफ्राय हमनाय जागोन होनदों? मेट्रिकनि HSLC एबा मेट्रिकनि एडमिटनिफ्रायसो बे एजखौ साननाय जागोन होननानै बुंनाय जादों। बेनि अनगायैबो मोनसे बाथ्राखौ जों नोजोर हो। बे जाहैबाय स्टार्टिं। जों माब्लानिफ्राय एप्लाइ खालामनो हागोन होननानै बुङोब्ला नैबाव नायदो। स्टार्टिं डेट फर अनलाइन एप्लिकेशन गाबोननिफ्राय एबा 3 जानुवारिनिफ्राय जोङो एप्लाइ खालामनो हागोन। माब्लासिम? 31 जानुवारिसिम जोङो बे साख्रिखौ जोङो एप्लाइ खालामनो हागोन। गतिके नोंथांमोनहा एप्लाइ खालामनो हासिगोन। गाबोननिफ्रायनो नोंथांमोनहा बे साख्रिखौ एप्लाइ खालामनो हासिगोन। बेनि उनाव गाहायाव दङ एप्लिकेशन फिसनि बाथ्रा बुङोब्ला, एप्लिकेशन फिस बेयाव लानाय जायाखै। गासिबो निल होजोबदों। नाथाय माखासे फिसफोर दङ। टेक्सेबल एमाउन्ट, प्रसेसिं फिस चार्ज बाय CSC बेफोरो माखासे सेन्टारफोरनि माखासे चार्ज दङ बेयाव। गतिके बे चार्जखौ होनांगोन। गासै नैबेयाव दङ। एखेयानो जोबखा गासिबो। जेनेरेलफोरनि थाखाय ST, OBC, BPL, PW बेफोरनि थाखाय गासिबो एखेयानो जोबखा। गतिके गासिबो फिसा जों बेखौ होनांगोन। एप्लाइ खालामनायाव 35.40 बे फिसखौ जोङो होनांगोन। गाहायाव थांनि जोङो। गाहायाव मा दंबावो नायनि माखौ जोङो सावरायजायो। बेफोरनो SC, ST फोरनि थाखाय सार्टिफिकेट होनांगोन नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव। डिसेबिलिटिफोरनि थाखाय माखासे कन्डिशनफोर दङ। हाउ टु एप्लाइ होननानै बुङोब्ला जोङो APSC नि थ्रुयै बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन जोङो। APSC आव थांनांगोन। नैबे वेबसाइटआव थांनानै जोङो खुलिनाय लोगो लोगो बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। रेजिस्टार खालामग्रोनांगोन। रेजिस्टार खालामखांनायनि उनाव जोङो फर्म फैगोन, एप्लिकेशन फर्म। बे एप्लिकेशन फर्मखौ जोङो फिलआप खालामनानै बेयाव हरनो गोनां दङ एबा हरनांगोन। मा सावरायजाबावो बेयाव बेनो। गतिके जोङो डकुमेन्टसफोर हरनांगोन। डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना नायनानै लानो हासिगोन। डकुमेन्टसफोरा PDF फाइल जानांगोन आरो बियो 200 KB नि गेजेराव जानांगोन। बेनि उनाव जोङो मोनसे बाथ्राखौ नोजोर होदो बेयाव। माने सेन्टार, जों एग्जाम सेन्टार नैबो होनाय दंखायो। नै एग्जाम सेन्टार डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट एग्जाम सेन्टारखौ नैबेबायदि होनाय जादों। सिलचर बेयाव जन हिसाबै होनाय जादों। माने सिलचराव नोङो क्लिक खालामोब्ला जेनेबा सिलचर हिसाबै मा दङ? नैबे सिलचराव मा दङ? हाइलाकान्दि, करिमगन्ज, काछार बे मोनथामनि गेजेराव नोंनि जानाखि
एग्जाम बे एग्जामा जिखुनु जाया जायगायाव जिखुनु जाया मोनसे डिस्ट्रिक्टआव बे एग्जामा थांनो हागौ। बेबायदि जरहाटआव मा होनो गलाघाट, डिब्रुगड़, जरहाट, माजुलि, सराइदेव, शिबसागर, तिनिसुकिया बेफोरनि गेजेराव जरहाटआव जुदि नोङो जनखौ जुदि जरहाटखौ सेलेक्ट खालामोब्ला बे माखासे डिस्ट्रिक्टफोरनि गेजेराव जिखुनु जाया जायगायाव नोंनि एग्जामा जानो हागौ। नगाव होननानै बुङोब्ला बेयाव मा दं डिमा हासाव, हजाइ, नगाव, मरिगाव, कार्बि आंलं, वेस्ट कार्बि आंलं। नगावआव बेयाव नोंना जिखुनु जाया मोनसे जायगायाव जानो हागौ। तेजपुर होननानै बुङोब्ला तेजपुर जनाव मा दं बिश्वनाथ, धेमाजि, लखिमपुर, सनितपुर, उदालगुरि बेयाव जागोन। आरो क'क्राझार होननानै बुङोब्ला बङाइगाव, चिरां, धुबुरी, गवालपारा, क'क्राझार, साउथ सालमारा, मानकासार बेयाव जागोन। गुवाहाटि होननानै बुङोब्ला बरपेटा, बाक्सा, कामरुप मेट्र', नलबारि आरो दरं डिस्ट्रिक्ट जिखुनु जाया मोनसे जायगायाव नोंनि एग्जामा जागोन। बेखिनियानो भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। नोंथांमोना जाहाथे गाबोननिफ्रायनो एप्लाइ खालामो। गोजोन्थों।